खालामबावनांगौ दालाय दे नोंनो जल्दि बुंदो मा खालामबावनांगौ दा बाबा मिजिङा सफैबा जारलायानो जाथारसिगोन बेखौनोथ' आयै मा खालामबावगोनसो जाबाय आङो साननानैनो मोनासै माथो आंबो थौ जों सानैजोंहाय नोंनि नोमारि माहानाव थांनानै थाहैनोसै साननैसो आलासि जाहैनोसै थौ आयै मोजांखौनो गोसोखांदों नोङो मोजांथार माथो नोंहा बुद्धिया बे हिन्जावखौ जोङो बेबायदि गालांनो बियो दाहायनो हुस फैगोन आरो जुदि आदाया सफैयोब्लाथ' खोन्थाना होजोबथारगोन बियो जोंखौहाय मा बुंदोंमोन नङा आयै बिदि खालामजायो नङा माथो खालामबावनो आइडिया मोनसे खामानि आयै बिदि खालामनोसै नों आखाइ हमदो आं आथिं हमनोसै थौ आथिं हमनानै माथो खालामगोन फै हमग्रोनिल' फैलाय आं जि बुङो नों बिदिनो मावलांबाय थादो फै आयौहाय आयौ मासे गिदिर मोदोम बेलाय मासे गिलिर एम्बु बंग्ला फिसा थांनो दे आइ दावखा दे रायलायबाय थानायनि सम गैला दे माथो खालामनो सानमारखो जल्दि बुंदो गिलिरथार मानसियाबो थौ लामाथिं लादो थौ आयौ गिनाय मोनबाय आं बे हिन्जावखौ मा खालामनो सानखो आंखौ खारनांसिगोन आं जानाय नंमारला जायाफ्रा आंखौलाय मा चेकआप खालामलाबायनांगौ र' होनदोंना र' बहा खारनो नागिरदों नोङो र' अलम्बार खनबेसे बुंनांगौ नोंखौ र' होननानै बहा खारनो नागिरदों ओइ सोरांस्रि खारबो जल्दि खारनो नागिरदों हनै जल्दि सिगाङाव देबसै बहा खारगोन नोंलाय सानबेसे खारगोन साला नोंखौ डक्टराव दिन्थिहैनोसो नागिरदों नोंखौ बुथारहैनो लांनो नागिरदों नामा र' होनदोंना र' ओइ र' बहा खारनो नागिरदों आया मा उनावबो सिगाङावबो बेंसनाय जाजोबखोब्रा आंखौलाय नै उनावबो सिगाङावबो आयु लाजिबाय आं मा दिन सफैखो आंनि हिन्जावफोरजों होसो जालायनाय लाजिनाय मोनदोंब्ला मानोथो दलद थाया थौ जल्दि दलद माथो होसो जानो गगोन दा बोराय मांग्रांग्रांनो चेकआप खालामजानायखौनो गियो नोंखौ बिजि थुवाना नोंखौ दिनै हमख्राबाबो लाना थाखागोन जोङो गारखाया रेप खालामनो नागिरदों नामा नोंसोर आंखौ रेप खालामनो नागिरदों आयु माबायदि हिन्जाव नोंसोरलाय रेप खालामनो होसोनाय बायदिसो मोनदों आं नोंसोरखौहाय आं थाङा बुंदोंना थांखायानोसै आङो जानाय नङा नोंसोरजों बिदि होसो जाबाय थाया आङो माबा रेप खालामनो होसो जानाय थांबा खारनोसै आङो जोमै बांख्रफोरदो खारसिगोनसो आयु दाबो मानिबावाखै नोङो बेसेबां होसोनांगौ नोंखौ बेसेबां होसोनांगौ हमदो आयु हमदो दा खारगोन बियो ओइ गथ' नों लावथिनांगौ ना दलद थांगोन हा बुंलाय नों मानसिसोथ' नों दाउला नङा नोंखौ होसोथिंबाय थानो दाउलाफोरखौसो होसोथिंबाय थानांगौ आइलै आंहा जेबो बेमार गैयालै आंना गासिबो थिगानोखा आं थाङा डक्टरनियाव आइलै मा बुजियाब्रा नोङो होद आंखौ थेफा होननानै गाबज्रि जानो लुबैदों नामा मानसिफोरजों हममारबाय आयु हममारबाय आंखौहाय सोरांस्रि जल्दि जेनथेनसो हमनो हाखादों दाउलाखौ थांद' गारिया लाना फैदो जल्दि र' हमना दोनथ' दानो फैगासिनो आं लानानै हगारलै आंखौ हगार होनदोंलै आंना बेमार गैया आंखौ मानो हमखो नोंसोरो लासिं मा चेकआप खालामजालायनाय जाखोब्रा आंनि दिनालाय आंहा बेमार गैया थिगजोब खालि आंना बुस्थुफ्रा थिगजोबखा जेबो प्रब्लेम गैयालै आयै मानो बुजिया नोङो नोंनि हामजानायासो दङ प्रब्लेमा आं थाङा खादोंना हगार आंबो एसेबां नायनो लुबैदोंबा बुंबाय थादोंना आंनो हिन्जाव सासे होफै ट्राइ खालामना नायनि माथो मिथिगोन दा सोरसे थांनो र' नोंनि खुगाया बांद्रायदोंना डक्टरनियावल' सहैग्रोनि नोंनि खुगाखौनो सेथि सिलायग्रोनो होग्रोनां फैद' नै गारिया लाबोबाय फैद' थाव आल्ला मा खालामनो सानखो नों आंखौहाय डक्टरनिफ्राय फैखांनायनि उनाव आल्लाखौ सानसे गाबज्रिबाय था नोङो दायो आल्लाखौ गाबज्रिनायनि सम गैया थाव जल्दि आदैखौ मानो बिदि हमख्रबनानै डक्टरनियाव लांनो नागिरदों आबै सना नोंनि आदैया लोमजादोंना बेनिखायनो बिजि थुहोहैनो नागिरदों नङा दे आबौ आदैखौ खासिसो खालामनो लांनो नागिरदों आदैया थांनो नागिराखै खासि खालामजानो आबै सोर खोन्थादों नोंनो आदैखौ खासि खालामनो लांनो नागिरदों होननानैहाय मामामोननि रायलायनायखौनो खोनादों आबौ आदैनि माखौ खासि खालामनो नागिरदों मानो खासि खालामनो नागिरदों आदैखौ आदैया थैबा आबै खासि खालामा मा खासि खालामनो मानसिखौ खासि खालामाथ' फैदो आबै न'आव थांसै फैदो सानैजों जोंहा गेम गेलेहैबाय थानोसै मा जाबाय थाखो सिरि जिराय गाबिन हिन्जावथार माथाम गावहासो जालाबायबाय थाबाय
गोबानो खादों आं आयै आंखौ खोरखि खाथियाव जिरायनो गोबानिसै आं नङाबा नै गसिगोन आयै खोरखि खाथियाव अलम्बार आं नोंखौ दा थाव सोबानोसै दै मालाथो गारियाव गाखोनो गोबाव थांग्रा नोंलाय सान हर गारियाव गाखोबाय थाग्रा गारि सालायबाय थाग्रा मानसियानो दिनै माने गोबानो खारखो ना उदै फिसा थाबाय नोंहा गोबानो आयै खोरखि खाथियाव होनाङा खारखोमानोसो नागिरदों बेयो थांनो बानानै होनाङा इयावनो थाथों नोम्माया हगारनो बेखौ फुंनिफ्राय साला जाया लोङा होसोथिन बेसेबां खस्थ' हमना लाबोदों आरो नैबे लामा ससे बेखौ हगार हरदों आङो गोबानो खादों बेयावनो गारि सिङावनो गोबा आपत्ति गैया होमबाबो नोंखौ जिङाव फज'आ आङो मानो फोथायलाब्रा आंखौ मानो फोथायला नै गोबा मानिसै आङो गोबा गारि सिङावनो गोबा नांगौ सुगोन आं गारिखौ दाउला दाउ बायदि साला खारदिंबाय थागोन दाउफोरखौसो फाननो नागिरबा होसोथिं खायै फाननांगौ नोंखौबो बेबायदिनो जाबाय नोंखौ दिनैनिफ्राय दाउलासो होनना बुंनांसिगोन साला दाउला बायदि लुं ओरै खारलाय खारबाय थादों बेसेबां मेंखो जोंहासो आरो बे बाजैया माला बे गारिखौ सालायनो गोरों जाखो बेथ' गारिखौनो सालायनो रोङामोन आं सालायनि दा बहाबा एक्सिडेन्टसो खालामजोबगोन नोङो जोंखौ नोंल' रोङो बायदि मोनदों नामा गारिखौहाय एफा जाम्बि सानदों नामा नों जोंखौ स्रि खारनो दिनै मोनसे डाक्टर दिन्थिबाय थानाङा नोंनि नोमबाजैया नोंखौ डक्टरनाव लांनांगौखायनो सोलोंखादों सिरि हरावहाय नों मा पाता मोनो जोंखौहाय जोंनि प्लानिंआ दे मा आयौलै आयौ खर' गरम जाजोबसिगोन आंनि खर' गरम जाजोबसिगोन जोंहानि न'आव मासे गोन्दा गोन्दी हिनजाव दङब्रा आं खर' माजोबसिगोनलै हिनजाव बायदि थानांगौलै हौवा बायदि जानो नाजानाङा माबायदिब्रा नोंसोरो बिमाफ्राबो बेनो बिहामजोफ्राबो बेनो दामजाबाय नामा सोरजोंबा आयै मानो सौलाबायखो आंखौलाय खोनासंनो बाबाय आं नोंखौ खोनासंनो बाबाय सिरि जिरायोबा जिराय नङाबा नै नोंखौ दानो सौबावनोसै आङो आयु मा दिन सफैखो आंनि आल्ला दिनैनि दिनाव डक्टरानो गैया जाथोंलै माथो मोनदों नङाबा डक्टरानो थैथोंसै उदै साब्रबना थैथोंसै डक्टरा दलद जिरायबाय थानाया मा नांखांखो मानो हमख्रुबफैबावखो आंखौलाय न'खाय नोङो हस्पिटाल सफैबाय खारबालाय नोङो बेनिखायनो हमखादों आरो नोंनि खुगाया बांद्रायबायना नोंनि खुगाखौ मोनथाम सिलायगोन जिङाव मोननै गेजेराव मोनसे जानो हायैनि बुखिनो हायैनि बांद्राय जाबाय नोङो बे जारुआबा फैगोन ना फैलालै बेसे गोबाव नेबावनांगौ जाखो आंलाय आं हाबा ओरैनोबा आयंमोनखौ थगायनानैसो फैदों मोसौ दोस्लायहैनो होननानै फैयाबाथाय जारलायानो जाबायलै बिदिनै र' फैयोना फैया दसे नेबावनोसै आङो आदा फेथें आंखौ नेनाया गोबाव जाथारबायमोन नामा आदा जारौ नों सफैबाय गैया गोबाव जायाखै मानो गोबाव जानो आंबो दासो सफैखादों जारौ नोंनि थाखाय सानसे हरसेबाबो नेना थागोन आङो ओरैबायदि मोजां मोनोना आदा फेथें नों आंखौ बेसे मोजां मोना आं बेखौ बिसार खालामनो थांला मोजां मोननाया एसेब्लाबो बुरजाब्लाबो मोजां मोननायखा गोसो गोरबो होलायखाबाय जिहेतु आरो बेयाव एसे बुरजानि खोथा गैला आं नोंनि जाखाबायना दायो बुंदोल' नों आंखौ माब्ला हाबा खालामगोन आं जोबोद हाबा जानो लुबैबायना नों हाबा जानो लुबैबाय आरो मानो जानो लुबैलै हाबाखौलाय बुंनो हागोन नामा मानो हाबा जानो लुबैयो बेखौलाय आं मिथियो होमब्लाबो लाजिलायलाङोहाय खोन्थानो माब्रैथो खोन्थानांगौ आंलाय नोंनोलाय हाबा जानो लुबैबाय आरो जिखुनु हमनानै लादो गथ' खांनो लुबैबाय आरो आंखौ मिनिदों नोङो आंखौ इनसाल्ट खालामदों गाबनोसै आं आया ओइ फाग्लि मानो गाबदों आं नोंखौ इनसाल्ट खालामाखैना खोनासंलाय आंबोथ' बिराद हाबा खालामनो गोसो जाबायलै नाथाय आंहा न'आनो गैया नोंखौ हाबा खालामनानै आं बहा दोनगोन माबोरै जाहोगोन बेखौसो सिन्था बेखौनो सिन्था खालाम थाबाय थादो नोङो बिदिनो बोराय गदो होमबा हाबा खालामनांला आया सोर मानसि जाखो मा बुद्रुना लाबोलायनाय जाखो बहा आं नुवाखै माथो हनै नाहरलाय आव आयु बेलाय दाउखासो माथो ओइ फेथें फैलाय थाखोमानानै नायनिफ्राय मा खालामो फै थाइसे फैसानिथ' इनकाम गैखाया जि जाखायो जानायावबा
थिखोनो हालायलायासै बुद्रु बुद्रुसो लाबोलायनो गोनां जाबाय आयु आयु माबायदि हिनजावहाय बेलाय बासिबायहाय रावबो गैया रावबो नुवासै बेयावनो गारना थांसैहाय आङो बेयावनो थैनानै थाथोंसैहाय बियो थांसैहाय आङो रावबो नुखायाखै बासिगबाय हगारदोलै आखाइफ्रा साजोब्बाय आंनि हगारदो सोरां बिहामजो थां डक्टरखौ गोख्रै लिंना लाना फैथां मा मोनखोलै नोंसोर आंखौ मा मोनखो अलंबार गथ' गोरलैथां बेंग्राथां जाम्बाथां खालामबाय थानानै नोंखौ जों बुथारनो लाना फैयाखै ना नोंखौ जों चेकआपसो खालामनो नागिरदों माखौनो एसेबां गिदों लासिं सिंलै आं चेकआप खालामजाया बेमार गैयाफ्रा माने चेकआप खालामजानांगौब्रा बाबा मानो अल्ट्रासाउन्ड जानो नालाय नों गथ' गोरलै दंबावलाथ' नोंखौ बुरखाय लाबोनो लासिंसिं नोंखौ हमख्लाब डक्टरनाव लाबोनो नै डक्टर बाबु जोंनि पेसेन्टखौ थाबनो नायग्रोथारलाय बिराद होसो लाना फैनो गोनां जादों जों बिराद खस्थ' दानो खारगोन बियो डक्टर बाबु बेखौ नायग्रोथारदो खबरदार बुंखादों आं डक्टर आंनि खाथियाव फैबानो दिगदार दं खबरदार बुंखादों आं बेमाराथ' मा बेमार हिनजावफोरजों खोन्दा खोन्दि हमना लाबो जालायनाय हिनजाव बेमारसो नामा डक्टर मा बुंदोंमोन आंखौ बेमाराथ' हिनजाव बेमार नांनायफोरा हुवाफोरखौ नायनो हायाना होलाय आखाइ हगारलाय बे डक्टरखौ होनि आंखौ मा बदनाम होदों बेयो हिनजाव बेमार डक्टर बाबु गोख्रै नायदो बेमारा मा आंनो खोन्थासिगोन जोबोद डेन्जारेसावसो हमना लाना फैदों जों बेखौ लाना फै बेमारिखौ अलंबार मोजाङै जा दलद थाना हो हेलौ लोगोफोर भिडिअखौ नायबाय दंमोन ना लोगोफोर जोंहानि अलंबारा बिराद जारलासोहाय नुबायना लोगोफोर बेखौ डक्टरनाव लाबोनो थाखायनो बेसेबां खस्थ' खालामनो गोनां जाखो मेंगुलायबाय आंहासो लोगोफोर भिडिअखौ नायनानै माब्रै मोनखो मोजां मोनदोंना मोनाखै आङो नोंथांमोनखौ खुसि खालामनो हादोंना हायाखै प्लिज कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोसे नायखांनायनि उनाव लाइक मोनसे थुनानै होदो आरो दाबोसिम जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअआ एसे गुसुं जागोन मानो होनोब्ला आंहा एसे बेस्थ'नि थाखाय आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो हायासै अब्लाबो आं आसा खालामो नोंथांमोना आंनि सुंद' भिडिअखौ नायनानैब्लाबो गोजोन मोनदों होननानैहाय लोगोफोर नोंथांमोना गाबोननि भिडिअ फैनो गोनांखौबो नेनानै थादो जोङो गाबोन मिथिनो मोनगोन अलंबारनि रिजाल्टखौहाय सोर अलंबारनि रिजाल्टखौ खोनासंनो थाखाय नेनानै दङ आरो नेनानै थागोन आंनो कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर आंथ' जोबोद नेनानै दङ गाबोननि समा माब्ला फैगोन मा रिजाल्ट मोनो होननानै नोंथांमोनाबो जुदि आंबायदि जादोंब्ला प्लिज खोन्थाहरदो दे लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ गुड नाइट लोगोफोर बयनिसिमबो